खुलुमबाय लोगोफोर नै दिनैनि भिडिअआव नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो दिनैनि भिडिअखौबो जोबजासे नायलांगोन होननानै आसा थाबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइबबो खालामनानै होदो लोगोफोर। नै दा मोनाथारबायमोन आंहा एसे हाखु दाखुसो जालायलायबायमोन। थाब थाब सावनानै लाग्रोनोसै आङो आलारि बाथिखौ। नै बाव नै बिदि साजायबाय जोंहा। नै जोंनाबो हेप्पि दिवालीनि साजायबाय नामा? हेप्पि दिवाली बोलो ओरै एसे खेबलांसै। समायबायथ' जोंनिखौबो। ओइ जोंना जोहोलावफोरसोहाय थाव होग्रायानो ना। रिथि रिथाव बयनावबो नै समायजोबो मालाय। माहा बोरो माहा नै आनैमोननिखौबो नायफैबाय नामा साजायनायखौ? ओइ मालाय समायना रमायना समायबाय। जोंनिखौबो समायहरोथ' ना नानि? बैथिंनिखौबो नायनोसै नामा? समायना रमायनाखौ नायै नाय रिथि रिथाव समायजोब्बाय बयनावबो। नै ओरैबो ओरैबो समायजोब्बाय। जोंथि माथि हाथरखि बायदि रिथि दोम दों दादैया। भिडिअखौथ' मोजाङै लानो मोननाय जाखायासै नै फिसाफोरनि रिल्स बानायनायखौनो होखानाय जाबाय आङो भिडिअआवहाय। एसे नायलांलाबायखादो आरो। नै बे दा गस्ला गाननाया सानैनाबो देग्लायनि दुर्गा फुजायाव सुनानै होनायमोन आरो आङो। माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहरदो एसे। आंना भिडिअ हगारनाया बिराद लेट जाबाय अब्लाबो थाथोंसै मालाबा गोसोखांबा नायफिननो थाखाय हगारनानै दोनसै आं। गाज्रि मोननाङा लोगोफोर। जिबौखौ आसान गाननाय नुनानै गाननो दावराव जाबाय नै दाना गानलालायनो दाय जालायबाय। बे आसानफोरजों मानो जेबो लोब्बा गैयाथाय गथ'आ गानथारा। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन।
जायफोरा जोबजासे नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर। गोजोन्थों।